देबोरगाव समस्ति हिसाबै जोंनाव मा होनदों 330टा गामि दङ। दा बे 330टा गामियाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै रायजो जागासिनो दङ। दा दिनै गोबां मानसिफ्रा जोंखौ बुंदों, बाङालि सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों, नाथ जुगिनि मानसिफ्रा जोंखौ दिनै बुंदों, नेपाली सम्प्रदायनि मानसिफ्रा जोंखौ बुंदों, बेबायदिनो आदिबासि व्यक्तिफ्रा जोंखौ बुंदों। दिनै बिथांमोना हाग्रामानि सायाव जिबायदि बिसास दंमोन बे बिसासा दिनै बिथांमोननि रायजो राजानि माने गोरबोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि जि मोनसे आस्था दंमोन, जि बिसास दंमोन, बे बिसासा दिनै गोमालांबाय। मानोना बिथाङा दिनैसिमबो जोंनि समस्थियाव फैनानै बिथाङा मालाबाबो रायजोनि सिगाङाव बिथाङा जोंनि मोननांगौ मोनैफोरखौ लानानै मालाबाबो मात मातियाखै। ओंखायनो आं खावलायदों जे बिथाङा मा होनदों सन्मान होनांगौमोन। आरो बिथांखौ आं लुबैदों, मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैदों, बिथाङा बेरेखा हान्जानि जानानै स्ट्रंलि भाबै बिथाङा एसेम्बलियाव थांनानै मात मातिनांगौ। अब्लासो जोंनि रायजो राजानि समस्या जेंनाफोरा लासैनो सुस्रांजागोन। मानोना बिथाङा दिनैसिमबो जोंनि बिटिसि एसेम्बलिखौ बिथाङा मदद होआखै। बिनि जाहोनाव बिथाङा थांनानै फंसेबो बाथ्रा दिनैसिमबो बिथाङा एसेम्बलियाव थांनानै खोथा बुंनो हायाखै। खारना मा? हयथ' बेखौ रायजो राजाया बुजिनांगौ होननानै आङो बयबो सानो। दा ओंखायनो आङो बेखिनिखौनो खावलायबाय। दा दिनै जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै मानोना जोंखौ रायजो राजाया भरसा खालामो, जोंनि गेजेराव गासै 61,097 भटार्सफोर दं। बे रायजो राजाया जोङो आसा खालामदोंमोन आरो बिसास लादोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङानो मोजां सासे दैदेनगिरि होननानै। नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय बिथाङा सासे पावार लुबैसुला, सासे बिथाङा गारि लुबैसुला होननानै जों सानो। मानोना बिथाङा जुदि पावार लुबैसुला जुदि नङामोनब्ला बिथाङा दिनै एसेम्बलिनि मान सन्मानखौ मर्यादा होनानै बिथाङा दिनै थांगौमोन आरो जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनायनि सायाव बिथाङा दिनै मा होनदों सन्मान होनानै जोंनि थाखाय बिथाङा मात मातिगौमोन।